Sarna bitangku. Nice to meet you, bro. Okay, thank you. Moजां मा खबरफोरा? मेकारनि फेस्टिभेल कन्टिनिउ गिटारिस्ट सोमनार नायो. Nice to meet you, bro. Hello guys, hello. गिबि-गिबियावनो BM Blog YouTube channel गासैखौबो बरनायनानै जाबाय. नोंथांमोना नायगासिनो दं दासान्दै BM Blog guys. तो guys दिनैनि टाइटेल एबा थाम्बनेलखौ नायना नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ मानि सायाव भिडिअ जानो थांगासिनो. नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनांगोन होनना आं आसा खालामबाय आरो ना. तो guys गुटका मास्टारखौ आं लोगो हमनो थाखाय नै बारसिं फैदो आरो ना. बिथाङा बारसिङावसो थायो. तो guys आं नैखौ लोगो हमनो थांगासिनो आरो ना. नै आंजों लोगोसे दं नै केबिरि पार भाई. Hey bro. Nice to meet you bro. लोगो मोनना जोबोद मोजां मोनबाय. मोजां मोनदों आंबो. माने आङो बेनि भिडिअखौ नायबाय थायो आरो ना. खिन्थु माने रियेल लाइफआव इखौ नुफेराखैमोन दे. आंबो नुफेराखैमोन. लोगो मोनबाय आरो ना दिनै बिराद गोजोननाय थाबाय लोगो मोननानै. खिन्थु बिराद हेन्डसाम बा नोङा गाइस नोङा. सोरबा सिखाया पागल जालाङो खोमालै. मिथिला आरो ना. मोनसे मिम बानायना आं खिन्थु. जागोन बानायब्रा. खिन्थु माने दिनै ब्र'खौ लोगो मोननानै जोबोद मोजां मोनदों. औ. ब्र'आ मट' ब्लग बनायोना. औ. बयबो सापर्ट खालामलायबानो जाबाय आरो ना. औ. जिमान हायो. औ. ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव बे मोजां भिडिअ लाबोनो जानो हागोन आरो ना. नाजानोसै हानायमानि. मानो हाया जानो? नाजाबालाय. नाजागोन. बेनिखायनो आरो ना. औ. गाइस नै जोंना गुटका फंबाया इयावसो दंफैयो आरो ना. लोगो हमनो होननानै आं बिराद इन्टारेस्ट आरो ना बिथांखौ. नाइस टु मिट इउ ब्र'. अके थेंक इउ. मोजां मा खबरफोरा? मोजां. दे. तो गाइस फाइनालि नै जोंना गुटका फंबायखौ लोगो मोनबाय. लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय आरो ना. जोंनि बे दुनाय जायगायाव फैनानै माबायदि मोनदों? मोजां आंबो बरिया मोजां मोनदों. आंबो बाक्सानिसो बिथाङा चिरांनि आरो ना. लोगोसेनो आरो नै जाहैबाय इंलिश मेकारनि फेस्टिभेल कन्टिनिउ गिटारिस्ट सोमनार नायो. नाइस टु मिट इउ ब्र'. ये पासिघाटनि आरो ना. बरिया नांबाय जोंना गुटका फंबायजों लोगो मोननानै. आगोलनिफ्रायनो माने आङो गुटका फंबायजों लोगो हमनो होननानै इन्टारेस्ट माने गोसो दंखायोमोन आरो ना. आं लोगोसेनो आरो गुटका फंबायखौ आंनि चेनेलाव दसे सम भिडिअ बानायनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय. खालामनानै होदो प्लिज बिथांनि चेनेलखौ मा नाममोनलाय? BM Blog. BM Blog सो प्लिज अननानै साबस्क्राइब एन्ड लाइक कमेन्ट आरो शेयार खालामना होदो.